ब्लास्टिं गावनो थाखाय कल खालामगासिनो दं लोगोफोर दा नैबेखौ गावगोन आरो ना ब्लास्टिं दोनै आरो डाउन खालामबावगोन आरो ओरै होबावगोन ओरै साइडथिं बे गुसेब जादोंना लामाया ओमफ्राय ओरै गाव माबागोन आरो फुवारगोन लामाखौ गावखेबनानै दा फलंगासिनो दं फलंगासिनो दं लोगोफोर कम्पिउटार मेचिन ओरै दं कक्लेन मायाबा हाबबायदां ओइ चटु बा इयारफन सोना लानो आरोना लोगोफोर Hey, फंस गया क्या फंस बाय wah sialah cover dah लाइट दे रही है no देखने वाला आदमी नहीं करे 7 आदमी देखेगा यार आप करने बाद में क्या करेगा जिंदगी ऐसा ही मेरा वही तो आज तो सट्टू ने मेरा नसीब खराब कर दिया सुबह सुबह से टैंकी का पाइप भी ढक्कन भी गुम कर दिया है वो दामदुम बिराद दं लोगोफोर दामदुम बिराद बिस केजिसो वाइट जागोन ना वाइट वाला जगह हाँ हाँ वही माप दो ऊपर मारेगा कि पूरा वही मारेगा हाँ कितनी होगा सर इंडिया इंग्लैंड আছে মই ভিডিও বনাইছো लास्टिंग मार के मिल गया क्या हाँ लास्टिंग मार के पकड़ पकड़ दो लो ऊपर से पकड़ दो अभी टाइम 2 हो रहा है 2
একটা আপনি দেখতে পারেন ওই কাকু ডান্স করো না ওট ওট করতে আচ্ছা আচ্ছা লাইট দেখনা এসে कमेंट होते जो किसी ने मेरा लाइव को देखा है लाइक कीजिए कमेंट कीजिए वीडियो को शेयर कीजिए
ओए डंपर इधर आएगा नहीं तो हम रास्ता खुदाई करेगा वो वाला अभी हाँ छोटू का बारी है छोटू का बारी है छोटू का बारी wah diri subscribe baru nih nunggu mau lewat nih apa गुंडा बनेगा रे dialog marलाय बोरै मोनखो नै जोंना फंबाया उन्दैथार बिरि सोबफुंखायो खेला आरो बै बले बाबाखौ लाबावसो थेख्लाख्लादो गारि फैयासै हरै गंसेया ओमफ्राय बे गारि फैखांबाथाय गैला आरो खामानि मावनोसै नै बिथांनि दरमाया 20,000 मोनो 20,000 बिथांनि दरमाया बेनिफ्राय जायनिखि हेड बिना नै 25,000 नै बेयाव दङ लोगोफोर 25,000 मोनो नै 25,000 जोंना मायाव जिरायफैदों गारिया एसे पला गारि फैगासिनो दं लोगोफोर गारि malah belum pala लोगोफोर दा नै बेनिफ्राय आङो जाबाय आंना खामानिया दायो नै बिनो फिसिनाबो बायस्र'स्राबाय दिनै गैला खौबो गोदान लगायनांगौ दायो आङो आंना बेटारियाबो
मा अबस्था गमारबाय दा नै लोगोफोर आंना बेटारियानो गाज्रि धा दानफं गुखो सुटवा जोंना मोजां नङा